amjai ganangai kesang ke palai jagai tongo salchani bon hasteo BJP IPF ti kathajak hapang fiabes kangni ADC chongmarino nahare ADC amjai naikol phangni achuk tai sege gni bodol kebenglai tongmani nukjagai tongo thangnai salo obo haino party mungni mafili kasaka Khumulwng amjayo BJP bodolni bana party office te BJP bodolni lukurokno choprobo hni ereng masra bere IPF ti bodolni tangphangno police tangphangro romai telangmani IPF ti bodolni tangphang waris ali Mwthangjaknani no kebeng lai IPF ti motha Khumulwng amjai gnagai salchani bon pale lekha लेखेनो सेलेक्ट सिंसा राजनीति चलुई दङ जेना जों लाइ थांनाय 25 बोसोराव नुखा जे CPM बो अमाहायकेनो IPF दिनो सबायनानि बागै टिप्रालेन्ड साजागियांगै बरक IPF दिनि गोबां मा आदंरगनि एगेन्स्ट केस खालायका एरेस्ट खालायका जाते IPF दिनो सबायनानि बागै तिनि अमाहायनो त्रिपुरा राज्यते कायसा बदल BJP सेम CPM नि चरित्र CPM नि क्यारेक्टर हाइखलायनो तिनि IPF दिनो बाहायके सबायनानि कारण बोसोरगांगो ADC इलेक्शन चंबारि फाइ दङ बरक साइमानो आबनि बागै IPF दिनि आदंरगनो बाहायके ताताल मामलाव खिखलायै बरनो एरेस्ट खायै बनो कमजोर खलायमान राजनीति चलुई दङ त्रिपुरा राज्य या जों तिनि सानानि नायो जे अमहाय नंनि जे वानसुकमु आबो कोनो दिन नरक सक्सेस नंला कारण नरक नुखना CPM नि आमालो जों IPF टी लगातार 11 दिन लामा कासोय आंदोलन खायका चबा खायका हजार मिथ्या मामला खायका IPF टी नि दाबो हजार केस पेंडिंग चलै दङ आमबाय IPF टी रो किरिवानै हिनि जरो जदि बर वानसुक कांकाय आबो बंनि भुलुंनाय तिनि जों नुगो तिप्रासातै तिप्रासानि लामाव बुसुंगो आसायजाक तिनि BJP नि गोबांमा नेतारक दङ तिनि बरंगनां दारेबती संग्राव दा बिद्युत संग्राव बरक तिप्रासानबले नों तिप्रासानो हंकाय तिप्रासानि सानमुंनो तिप्रासानि हामक्रायनि बागै जुदि वानसुकांकाय तामनि बागै नरक तिनि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनि बिरुद्धे खायसा कक्रै ठीक আছে कासयमाया आबो आलादा बेपार पिया IPF टी सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनि बागै 2016 नि सिमि आन्दोलन खालायफाय दङ नरक खायसा कक सारागिया तिनि माधबबारियाव गुलि ककजाखा खायसा कक सारागिया जों IPF टी सरकाराव जो सरकार दंथुतै जों विधानसभा बिसिंबो माधबबारियाव ककजामनि ककनो जों सराय सावै दङ बनकारिबो गोबां मानसिनि तिप्रासारकनि तामहिनायनि रोमान स्क्रिप्टनि कक रगनो बसों विधानसभानि बिसिं सावै दङ ड्रिंग रगनो सालसा छुटि रेनानि कक सावै दङ पिया BJP नि इंथुं CPM नि इंथुं कुनु MLA कुनु मन्त्रि थाइसा कक साया तिप्रासारक Mwthangjaknani बागै चिनि बरक रगनो ताबो बोसोरगांगो ADC इलेक्शन फाइ दंमानि बागै चिनि बरक रग किसा क्रुइ बरक रग गरिब अंशनि बरक रग आबनि बागै वाक तक पुन नग रिनाय हिनिया गोबां बरक न लुप फुनुगै तिनि BJP ओ जइन खालाय दङ पियाबा बरक जों बाय कक सावै दङ जों BJP ओ थांपानो कुनु दिन चिन बखा BJP ngै मान्या कारण BJP कुनु दिन तिप्रासानि हामक्रायनाय हिनि बरक जों फुन फाइ सावै दङ ठीक न किसिसा जागाव कि बंनि मन्त्रि रक दङ हिनि बरनो रां पैसा किसा चुबावानो कयदिन जे दिन ADC इलेक्शन पाइ थाङनो आबन परे बरनो लाथिरि रि रहरना आफ्रो नों तामु खलायनाय फियाबा चिनि IPF टी नि नाहारमुं तिप्रालेन्ड से तिप्रासानि पाइथाक हामनानि अबंखा तिप्रालेन्ड सारा चिन तिप्रासा Mwthangjakya आबो सारा त्रिपुरा राज्यनि बरक साइमाननि कक फियाबा जोंनो ससियेल मिडिया तै गोबां कमेन्ट्स खालायो बिको नंनि तिप्रालेन्ड दाग इलेक्शन गानाय फाइकांकै नरक आन्दोलन खालायनायनि सुजुगमान का नरक एलायन्स दंथुतै तामनि बागै अमबा नंनि बुइनि फुनुं से ने जोंनो गोबां बरक कल सिलचाव फियाबा अमहाया चिनि IPF टी इंकै चिन तिप्रालेन्ड जों नांगौ जेसेके पना जों बग दलबाय कथालाय दं या आबो आलादा बेपार जों 2018 सालाव जदिनो BJP बाय कथालाय जुदि सरकार फायांकाय जों अ हास्तेव ताबो CPM जुदि राजत्व खालाय दंखाय चिनि गोबां मा जे तिप्रासान बागै जों खालायमानि IPF टी आबो खालायजागला खामु आबोनि बागै जों चिनि हानि बोसारनो अ हानि बोसांथुतै जों तिनि बुइनि सेलेंगै सामु खालायमा दंमानि आमनो मुथारिनानि बागै जों नांगौ तिप्रालेन्ड नों जेसेबानो चिनि एसेम्बलियाव 20टा सीट दङ 60टानि बिसिं 20टानि बिसिं नों 20टा कप्लाय ओंखानो नों हाव त्रिपुरा राज्यते राजत्व मा खायलिया आबुनि बागैनो जों नांगौ तिप्रालेन्ड फाइदि दाफुकताय बुहुजों सारा त्रिपुरानि तिप्रासाराव जों अबनो कयने जों वाक तक नक बाय सिनि दफा Mwthangjakya चिनि दफा Mwthangjaknani हिंकाय जों तिप्रालेन्ड नांगौ नर वानसुगैनाय दि नक आसुकतुतै चिनि आन्दोलनाव फायापानो जों बो दाबिबाय बो सानमुं बाय चिनि तिप्रासा Mwthangjaknai नंनि तिप्रालेन्ड कारिबो जदिनो कुनु दाबिबाय Mwthangjaknai हिंकाय जोंनो सादि जों आमनबो समर्थन खालायनाय बे जों नरनि लगि फायनाय फियाबा जों वानसुगैनायखा नायनायखा
जों सार्भे खायनायनायखा टिप्रालेण्ड साराते कुनु लामा करै बनि बागिनो चिनि एडिसि आमचाइनो जों टिप्रालेण्ड सानो बोसोक आंनि चंमारि तो आलादा कक तिनि अजागा प्रदीप देबबर्मा IMW चिनि IPF तिनि समर्थक हिनि फ्लैग सकसाव हायकेबा फ्लैग नर ते पार्टी ऑफिस सकसाव हिनि याकय जोंनो ताताल मामला किजने याकय अरेस्ट खालायजाक सेई CPM नि हाई कैरेक्टर CPM नि हाई जे पॉलिटिक्स थंमानि आमसों सराय सराय के नुजाका कि आमबाय कुनु दिनो सक्सेस जोंलाक कारण जों IPF ति पुइलानि सिमिनो गोसां आन्दोलन खालायो भारतनि संविधाननि बिसिं दंगैयाखै जों डेमोक्रेटिकनि जे वे डेमोक्रेटिक जे लामा लामा तै IPF ति आन्दोलन खालायो तिनिबो आज गोसां खायनो जों तिनि अजागा आन्दोलन खालाय दङ फियाबा चिनि बिसिङाव जदिनो केबो खरकसासो खाबै कुनु गुन्दुगुल खालायनायनि चेष्टा खाके आबो जों वानसुगनाय अजागा केबोनि कन्सपिरेसि दङ हिनै कारण जों केबनि फ्लैग एक्टिविटी साया केबनि पार्टी अफिस जों IPF कुनु दिन दंस खालायनानै थांलाक अ हास्तेबो गोबांमा राजनीतिक बदल दङ जाते IPF तिनो त लाखिख्लायनानै बागै गोबांमा फ्लैग टिसाव पार्टी सकसाव आमते हाइरो गोबांमा जों नुकजागो मांप्लियो केबा IPF तिरो कुनु दिन फानो केबनि उपर आमते हाइके आक्रमण कुनु दिन खालायाको तै खबर खालायग्लाक जों साइमानो 2016 आगरतलाव जे IPF तिरोनि साखवा आक्रमण खालायमानि IPF तिरोनो दुसरियो जे IPF तिरक से पुइला आक्रमण खालायो हाइकेबा बहिनै केबा IPF तिरो कुनु दिन अम हाइसामन खालायग्ला कारण फटो सोशल मीडिया कैमेरा जत जागान परिष्कार नुकजागै दङ साबा आक्रमण खालायगा साबा आक्रमण खालाया आबनि बागै खाजानि दाखुते बुखुसं सारा तिरप्रानि तिप्रासारनो जों कन्यानि मुसुंगो जों जेनारेल मायाफनो सिनि एडिसि आमसाय जे साखायफनो IPF तिनि जागा दंगानांगो IPF तिनि सापर्टार उंदि कारण IPF ति खालायंगाय जिनि तिप्रासा दंसंनि साराते कुनु कुरै पाइथाक सार सुमुं जे वारिस आलीनि घटनाव खरगुसुं एरेस्ट खायगा बहाय स्टेटस दं वारिस आलीनि घटना दाबु इन्वेस्टिगेशन चलै दङ दाबु सुद्राते खरकटाम एरेस्ट खालायजाखा आबो आमा हायनो जो IPF ति खालायो हिनि तिनि मार्डार खालायजाखा या वारिस आलीनि मार्डार खालायो हिनि ते बाकी IPF ति र आसुक थाङानो आ वानसुक मुं भुल वानसुक मुं IPF ति र कुनु दिन निजिनि अधिकारनि बागै निजि बानजेनानि भबिष्यतनि हेगाबा थिनांनि कगनो बुसाबुतै बुसुनि कगनो वानसुगै IPF ति कुनु दिन आसुगै दंगला जों दाबुक जेबाबे बुइबाय बुइ मानथाय सकथाय बुइ जेबाबे केसेब रिजागै दङ जेबाबे मानथाय सकथाय रिजागि आङै दङ जों आबोबाय चिनि IPF ति कुनु दिन आसुगै थांगला आमनो नरनि चेनेलनि बिसिंतै अखगनो सानानि बिसिङाव सारा तिरपुरानि तिप्रासारकनो जे फायदि जों तिप्रालेण्डनि बागै आन्दोलन खालायनो नांनाय तिप्रालेण्ड सारा चिनि कुनु थांनायनि लामा गैयै हामबाय